कामरुप डिस्ट्रिक्ट बे जितु जोंनि एसटि मोसानिसिम जोबोद साबायखर बावहरो मानो होनबा बिथांमोना बे इनिशिएटिभखौ लानानै जोंनि आर्टिस्टफोरखौहाय जोबोद मोनसे थुलुंगा होनाय बायदि मोनदों आङो मानो होनबा जों गासिबो मिथिखायो आर्टिस्टफोराहाय थांनाय 2020 निफ्रायनो लकडाउननिफ्राय जोबोद मोनसे माने इनसिकिउर मोनसे फिल जानानै दंमोन नाथाय दायो बे लकडाउननि कर'ना भाइरासनि जितु दा सिटुएशनजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोङो माबोरैहाय जोङो बे जोंनि बड' सावथुन मुलुगखौहाय माबायदि दावबायलांगोन बेखौहाय जों गासिबो ज' जानानैहाय जों दा सावरायगासिनो दङ जाहाथे गोदोसोनानै थाया जोंनि सावथुन मुलुगा बेफोरबायदि लकडाउन सिटुएशनावबो जोङो जाहाथे थुलुंगा होलायनानै जों जाहाथे आवगायलांनो हायो आरो जों बेखौनो दा सावरायगासिनो दङ आरो दिनैनि बे जितु इनिशिएटिभ लादों दिनैनि हाबाफारिया बे मोनसे जोबोद जोंखौ नारखोनाय मोनसे थुलुंगा होनाय होननानै आं सानदों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे जितु हाबाफारिखौ दिनै लानायनि थाखाय दस्रा जों लकडाउननि सिगाङावथ' जोबोद लैहोरै जोङो सिनेमा दिहुनोमोन 20टा 25टा बा एखमबा 30टासो मुभि ओंखारोमोन जोंना बोसोरावहाय आरो रायजोफोराबो जोंखौ जोबोद हेफाजाब होयोमोन जाहाथे मार्केटिंआवबो आरो लैहोरै गामि ओनसोलनिबाबो बा टाउन ओनसोलनिबाबो जोबोद नायनो फैयोमोन आरो जोंबो जोबोद गोजोननाय मोनोमोन बेफोरखौ जोंखौ सापर्ट होनायनि थाखाय आरो रायजो राजाफ्राबो जोंनिसिम जोबोद दाबो अननाय जासिहरो थेवबाबो दा लकडाउननि सिटुएशनावहाय जितु जों सिनेमा दिहुननो हायाखै मार्केटिंनि सेक्टराव जितु मास गेदारिंआ एलाउ गैया बेनि थाखायनो माने जोबोद मोनसे इनसिकिउर फिल जायो थेवबाबो जोङो माखासे प्रसिडिउरखौ फल' खालामनानैबाबो जोङो फिउचारावहाय आरोबाव सिनेमा शुटिं खालामनायनि आरोबाव थांखि लादों जोङो प्लेनिं खालामगासिनो दङ थांखि माने आं दायो मोनसे आंनि एजुकेसनाव एसे आं फकास खालामगासिनो दङ दस्रा खामानियाव एसे बिजि जानानै दं आङो बेनि थाखायनो दा माने आङो खामानिखौ लाथ'नो हायाखै नाथाय प्रजेक्टआ फैगासिनो दङ आरो आं बेखौ एसे पेन्डिंआव दोनथ'दों मानो होनबा नैबे बोसोर बारनायनि उनावनो आङो बेक टु बेक आं खामानियाव नांफिनगोन आरो